दिनै जोङो जोंनि फरायसालियाव थाखो जिसेयाव गोदानै फरायफैनाय फरायसाफोर बे फरायसाफोरखौ बरायनाय आरो जोंनि फरायसालिनिफ्राय थाखो जिनैनिफ्राय देग्लाय उथ्रिसार जालांनाय सेथि थाखोआव उथ्रिसार जालांनाय बे फरायसाफोरखौ मान बावनाय हाबाफारि बेखौ दिनै जोङो लानाय जादों। दा मख'नो गोनाङा बे बाथ्राया बे दा दिनै जोङो जोंनि फरायसालिनिफ्राय देग्लाय बोसोराव उथ्रिसार जानाय खोमथा गोरा बसुमतारी दा बियो देग्लायनि JEE एडभान्स दा बेवहाय उथ्रिनानै नै दाबावैसो जसा काउन्सिलिंनि गेजेरजों गुवाहाटि IIT दा बेवहाय मेकानिकेल इन्जिनियार सिटखौ मोननो हादों। बेजों लोगोसेनो 2023 मायथाइयाव जोंनि फरायसालिनिफ्राय सेथि थाखोआव उथ्रिसार जानाय ज्यति मसाहारि बे ज्यति मसाहारियाबो देग्लायनि निट आनजादाव 453 नम्बर मोननानै उथ्रिसार जानो हादों। बे सानै फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि लानानै दिनै जोङो जोंनि हाबाफारिखौ खुंफुंनाय जादों। दिनैनि बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे नेहाथारि सासे गोख्रों नेहाथारि बड'सा ब्रह्मआ बिथाङा बाहागो लाफैदों। बेजों लोगोसे आलासि महरै धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि हिरण्य स्वर्गियारि लोगोसे गाहाय नेहाथारि अजय खाख्लारि दा बिथांमोनहा दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लाफैनानै दिनैनि हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामनायजों लोगोसे जाफुंसार होफैदों। दिनै जोङो जोंनि फरायसालियाव थाखो जिसेयाव गोदानै फरायफैनाय फरायसाफोर बे फरायसाफोरखौ बरायनाय आरो जोंनि फरायसालिनिफ्राय थाखो जिनैनिफ्राय देग्लाय उथ्रिसार जालांनाय सेथि थाखोआव उथ्रिसार जालांनाय बे फरायसाफोरखौ मान बावनाय हाबाफारि बेखौ दिनै जोङो लानाय जादों। दा मख'नो गोनाङा बे बाथ्राया बे दा दिनै जोङो जोंनि फरायसालिनिफ्राय देग्लाय बोसोराव उथ्रिसार जानाय खोमथा गोरा बसुमतारी दा बियो देग्लायनि JEE एडभान्स दा बेवहाय उथ्रिनानै नै दाबावैसो जसा काउन्सिलिंनि गेजेरजों गुवाहाटि IIT दा बेवहाय मेकानिकेल इन्जिनियार सिटखौ मोननो हादों। बेजों लोगोसेनो 2023 मायथाइयाव जोंनि फरायसालिनिफ्राय सेथि थाखोआव उथ्रिसार जानाय ज्यति मसाहारि बे ज्यति मसाहारियाबो देग्लायनि निट आनजादाव 453 नम्बर मोननानै उथ्रिसार जानो हादों। बे सानै फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि लानानै दिनै जोङो जोंनि हाबाफारिखौ खुंफुंनाय जादों। दिनैनि बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे नेहाथारि सासे गोख्रों नेहाथारि बड'सा ब्रह्मआ बिथाङा बाहागो लाफैदों। बेजों लोगोसे आलासि महरै धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि हिरण्य स्वर्गियारि लोगोसे गाहाय नेहाथारि अजय खाख्लारि दा बिथांमोनहा दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लाफैनानै दिनैनि हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामनायजों लोगोसे जाफुंसार होफैदों।